ना गोजाननि आवाजा फैया बेहाय खाथिनि आवाजखौनो माने लायो आरोना गोजाननिखौ हरा अब्ला लोगोफोर बिजा होनसै जेब्ला आइट मा जालाय सै राइट वाव Thôi, bobicथिंजाय फालाय बे सिङाव दङ बेखौ साइडआव दोनसै ओमफ्राय बेनि अनलाइन अर्डार खालामनायनि माजन ओमफ्राय नै मेना बियो जाबाय बेनि मोजां लाब्रा बिजा हर एसे गाहायाव देखायदां ओइ उनफैलांना दा दै माबा सानफैले ओमफ्राय बियो बेहाय आरो प्लास्टिक प्लेटफोर दंबावो नाब्रा औ बिदिसो नै बे मा दं मोजांनो हमब्रा साम' नाङा बाला हरावसो आनबक्सिं खालामबायलै नै बेहाय बोरै बोरै लागायनांगौ मा खालामनांगौ गाइडलाइन होननाय दं बेखौ जों साइडआव दोनसै केमेरा हमग्रा मोजां नङालै जोंना नै बेहाय मा जाखो दाना जोंना नै बेफोरखौ साइडआव दोनसै ओमफ्राय नै अरिजिनाला बेसो बे मा जाखो बेया बिस्कुट बायदिसो माथो बेसो नै अरिजिनाला बेटारि दं बेहाय मा दं ओमफ्राय बेखौ बिजा साइडआव बिसिरोब्रा आयौ बेखौ बाख्लायनोसै बेखौ माने बेहाय सोयो बेहाय लागायो आरोना बेहाय र' माने बेखौ बेहाय लागायो आरोना नै मोजां देखायब्रा सला गानहोदों माने बे सला गानहोबाय बेखौ ओमफ्राय नै बेहाय बे क्लिपआ नै बेहाय क्लिप सोना होयो बेटारि दं माथो मोनसे ओमफ्राय नै बियो माने लेपटप माइक्र'आव लागायनो हायो आरोना बेखौ गिदिर माबायाव लागायनो हायो ओमफ्राय जेबो गैला बेहाय बेग मोनसे दं ओमफ्राय जेबो गैला आरोना बिसोरनोसै आनबक्सिंआ ओमफ्राय बेनि साउन्डखौ नोंथांनो दसे थाना देखायगोन आं नामा ब्र' हेल' गाइस बेयो जाबाय दा आं लानाय बया बाय M1 माइक आरोना नोंथांमोना माबोरै खोनाखो दहाय माबायदिमोन आरोना आं आनबक्सिं खालामनाय टाइमाव बियो माबायदि साउन्ड होदोंमोन दा माबायदि साउन्ड होखो नोंथांमोना आन्दासाव मिन्थिबाय जानांगौ माबायदि साउन्ड होयो आरोना बियो अब्ला लोगोफोर नोंथांमोना आन्दाज मोनबाय नोंथांमोना जुदि इउटुबाव भिडिअ बानायोब्ला बे माइकखौ बायना ला आरोना नै आं बेहाय लादोंना बे माइकखौ बायना ला बे माइकखौ बायना लाब्ला नोंथांमोना माने खाथियाव सोरबा नयस माने दावराव दावसि खालामब्लाबो माने बेहाय फैनाय नङा आरोना बे माने दावराव दावसिखौ माने गैया खालामो नोंनि माने आवाजखौनो माने बेहाय खालामजोबो आरोना बजबजोबो आरोना गोजाननि आवाजा फैया बेहाय खाथिनि आवाजखौनो माने लायो आरोना गोजाननिखौ हरा अब्ला लोगोफोर भिडिअआ बेसेनोमोन नोंथांमोना भिडिअखौ मोजां नांबायब्ला लाइक खालाम आरो नोंथांमोना चेनेलाव जुदि बोरैबा गोदानै फैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो अब्ला लोगोफोर भिडिअआ बेसेनोसै बाय